नोंथांमोनाबो मोसा मेंबाय नङा होमबा सिख्लाफोर मेंबाय बायदि मोनो नामा आंबो मेंबाय एसे हामख्रें नालाय जेरैबायदि नुनायाव हामख्रें एरैबायदिनो बोलो गैयाब्ला बारा नोंथांमोना खोनादोंना खोनायाखै सिख्लाफोर खोनादोंना मोसागोन जोंनि सिख्लाफोरा मोसागोन सेंग्राफोराबो मोसागोन ओके नोंथांमोना गोबां बाज्ल'बाय नङा होमबा एसे लासै लासै मेथाइखौ मोसागोन गावनो खनदों आरो लोगोसे आंजों खनफादों नोंथांमोननि बयनिबो सिनायजानाय जाखांफुनाय मेथाइ खनगिरि बिथां रबिन सिं दैमारि बिथाङा खनदों बेखौ आङो नोंथांमोननि गेजेराव खाबु मोननायावनो खननो थाखाय आखायाव लादों जाहाथे लासै लासैब्लाबो नोंथांमोना आंजों लोगोसे मोसाफानानै हेफाजाब होलाङो जोंहा नानिखौ बे दोंसे कनफारेन्स दसे जिरायथ'गोन बे दसेल' 2 मिनिटबो नङा दसे जिराय रेस्ट आरो बे दोंसेनि उनावहाय रेस्ट लागोन ओमफ्राय गाखोफिनगोन जोंहा हरसेबो जानो हागौ लागाजोबा जेनेबा